Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननो जोंनि फांसे थाइजौ बिफां देखायनो नागिरदों आरो माने ओरैबायदि गाहायावनो थायो आरो बुस्थुआ बेखौ जोङो नार्सारिनिफ्राय बायदों। नार्सारिनिफ्राय बायनायाव बेसेबां लादोंमोनथाय अ 600 लादोंमोन आरो बे फुलिया आरो बिफाङा थाइजौ बिफाङा ओमफ्राय गाहायावनो थायगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय नंमारगौ थगायाखै गाहायावनो थांदों गाहायावनो थायदों सरि ओमफ्राय एबारजों खननै जाबाय आरो थायनाया फार्स्ट बाराव थायदों बारा थायाखै एथ'बां थायाखै ओमफ्राय थांनाय बोसोर थायासै ओमफ्राय नै देग्लाय जा बुरजा थायदों आं नोंथांमोननो देखायनोसै ओरैबायदि गाहायावनो थायदों थाइजौआ जा मोजांखा नायलांदो नोंथांमोना लायथो बिफाङा नैबेनो फिसासो मेल्ला थाइजौ थायदों ओरैबायदि खाथियावनो माने मोनबाथाय बेयावनो अरखा जानो हाबावोसो राजोब्बाय दा जोङो खानोसै खानानै माने खानानै गावखौबो नायनांगौनो थांनाय बोसोर थायाखैमोन ओमफ्राय बिनि आवगाय बोसोराव एसे गिदिरमोन आरो ओमफ्राय देग्लाय माबा फिसा जादों फिथाइया नै फिथाइयानो जा गाहायाव थायदों बेलाय नै फिसालायानो जि मोजाङै मोनहासलायलायो जों थाइजौखौ खाखांबाय मेंगुलायबाय थाइजौ खानानै बिमा फिसा खाखांबाय जोंहा दा बे थाइजौखौ कार्टुनाव सोनानै दोनसै ओमफ्राय अन्तत 10-15 दिनसो उनाव बे मोनसिगोन आरो ओमफ्राय मोननायनि उनाव ओरैबायदि गोदै जाखायो आरो नाथाय गोथाङाव नोगोद गोखै नै जा बुरजा ओरैबायदि बुरजा जाखाबाय थाइजौआ एथ' बुरजा थायदों होननानै सानाखैमोन आं माने 30थासो थायदों खोमा बिदि मोनदोंमोन आरो नाथाय बुरजा थायदों ओरैनो मा थाइजौ होनोथाय मिन्थिया जायखिजाया थाइजौ बिलाथि होनो आरो फानग्रायाबो मा होनदोंमोन गोसोआव गैला जोंहा जायखिजाया थाइजौ बिलाथि होनो जोंना थाइजौआ सानबाजोंनो मोनबाय दा जों जानोसै ओमफ्राय जोंना न'आव माबामोन दंफैयो ओमफ्राय दा बिसोरबो मोनजासिगोन एलाय बाबु गोदैथार गोदैथार जा गोदैखा गोथावथार न'नि ना